Oh, so बिदिनो आं grateful आङो गावनि parents को ओमफ्राय my teachers and all the institute आं बेफोरनि थाखाय बहुत grateful because without them आङो माने बिसिनि score खालामनो हानाय नङामोन and बुंनो थाङोबा जि expected मोन बिनि एसे खम मोनदों but like आङो satisfied जिखिना माने खस्थ' खालामदों बिनिनो फिथाइ मोनदों होनना आं सानना लाबाय आरो आङो 89.80 मोनदों Streamआव मा आंना साइन्स स्ट्रिममोन औ basically आंथ' हस्टेलाव थायोमोन so हस्टेलनि जि study hours basically बियो 6 to 7 hours बिदि जायोमोन ओमफ्राय फुङाव 5आव सिखारोमोन ओमफ्राय सिखारनानै like 5:30निफ्रायनो study time जाखायोमोन 5:30 to till 8 ओमफ्राय बेयावनो थांबाय 2.5 hours बेयाव study जायोमोन ओमफ्राय after that माने कलेजनिफ्राय कलेजाथ' basically 2:30 it gets finished at like 2:30 ओमफ्राय आङो बिदिनो रेस्ट लायो ओमफ्राय रेस्ट लानानै again 5आवनो माने रेस्ट लानायनि उनाव वार्डेना फुङाव सिखारो ओमफ्राय बेनि उनाव 5:30निफ्राय स्टार्ट जाफिनो स्टाडिया till 8:30 जायो so basically 3 hours जाहैबाय ओमफ्राय again after माने dinner जों आरो फरायनो होयो ओमफ्राय बेयावनो 1.5 hour फरायनो होयो till 11 ओमफ्राय 9:30 to 11 ओमफ्राय मालाबा थायो homeworks थायो बिदिनो assignments खालामनो थायो होमबा जोङो 11:30 सिम आं extend खालामो मालाबा 12बो जायो but माने आंनिबाथ' sleepआ बहुत important जायो माने नों जुदि मोजां उन्दुआबा नोंनि माइन्डआ फ्रेश थाया ओमफ्राय नोङो मोजां फरायनो हाया so आंनिबाथ' basically आङो try खालामो कि आं at least 6 hours sleep नांगौ होननानै so next stepआ आं basically NEET-खौ सानदों so आङो थांनाय Sunday that is on 3 May आङो बेयाव माने खालामदों first attempt so बेयाव बिदिनो आसा खालामदों मोजाङानो थांदों but नायसै मा मुं आरो एड्रेसा आङो बेसिकलि उदालगुरिनिफ्राय टंला जालुकबारि आन्टिं